नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय गरला बुजा हा बानाय नालाय बानाय आरो मैदोमाथ' मा होनदों मेगन सादोंनो आरे बोरमा साग्ला नों बैफोरबायदि बुंना लानायखायसो दिनैनि दिनाव रायजो राजाया नोंखौ बुंदोंब्रा समायना बिबार गरला बुजा मैदोमना माने साबसिन जालायबाय दैदेननिख्रुइ गिबि हौवा नैथि हौवा आरो थामथि हौवा समायना बिबार गरला बुजा हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससेब्लाबो इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमब्ला जोंहा मा होनगोनहाय मैदोम खनजिथा फिसाय बेजों लोगोसे दैदेन औवारि बिथांमोना सैमा फाग्ला फाग्लिफोर जाजोब्बाय नामा ना बोरमा साग्ला बोरमा साग्लिफोरबायदि जाजोब्बाय आरोखि दसेनो खनजिथाया दैदेन औवारिनि हिनजावजों लोगो जानानै सोरखौ रायो फिसायखौ रायो नोंगौ फिसायना गोरोन्थि दंमोन नङा होमबा बै समावहाय फिसायनि गोरोन्थिया मामोन नोंथांमोना मिथिखायो गावनि बिसिखौ बायदिसिना सन्देह खालामनानै गाज्रि पस्ट होनाय दा बेखौ लानानै खनजिथाजों दैदेननि हिनजावजों लोगो नांनानै खनजिथा फिसायखौ बखिबाय खनजिथा फिसायखौ रायबाय खनजिथा फिसायना फेसबुकआव मा जाखो फलोवार्स बारायबाय जालायबाय दा मोनसे खामानि नङा होमबा माने गिदिंगासिनो ओरै माने बिसोरो बिराद मास्टार माइन्ड होनना बुङो आरोखि बैफोरबायदि मानसिखौहाय माने गिदिंगासिनो सोर ओमफ्रायहाय दाना फैयै फैनानै मैदोम नङा होमबा मोद्ला होननानै बुंगोन आरोखि दिनैनि दिनाव बोरमा साग्ला बिथाङा बखिनो खनजिथाखौ मा बुंखो माबा नानिखा ब्रेवनो रिल्स बानायानो मा बानायानो गावनि लागाम माने हिनजाव खुगा आरोखि दिनैनि दिनाव बिथाङा मा खालामलायखो रिल्स बानायानो मायानो माने दैदेनजों मेगन साफ्लानाय बायदि जालायबाय माने दैदेनखौ खनजिथाखौ जों रायफ्लानो स्लेप माने खनजिथाजों रिल्स बानायफैलायबाय नङा होमबा दा आरो ग्रोब माया मेगन सालायखो बै दैदेन औवारिया माने बिसोरो साब्रैजों ओरै गल फिदिंलागासिनो जाम्बा जाम्बिफोरखौ नंगौ नामा लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौसो बुंनो सानो खनजिथा नङा होमब्ला गोबां मानसिफ्रा बुंबाय गोबां मानसिफ्रा बुंगासिनो सैमा फाग्ला फाग्लि जाबाय बोरमा साग्ला साग्लि जाबाय बिसोरो होननानै नंगौ नामा लोगोफोर दिनै थांनाय समाव मैदोमखौ बुंदोंमोन बेबो नङा होमबा आंजों रिल्स बानायनो होन्दों नामा मा बायदिसिना नाना रोखोम होन्दोंमोन बेबो स्लेप माने दैदेन औवारिखौ दिनै मैदोमजों लोगो जानानै बखिलायबाय दैदेन औवारिखौ रायलायबाय जोंहा खनजिथाया नङा होमबा मैदोमा माने मैदोमना माने साबसिन जालायबाय दैदेननिख्रुइ नङा होमबा दैदेन औवारिनिफ्राय मैदोमनि एक्टिं बायदिसिनाफ्रा माने साबसिन जालायलायबाय आरोखि दा बिनि थाखाय माने मैदोमजों लोगो जालायबाय खनजिथाया दैदेन औवारिखौ जावलायबाय माने ओरैबा बिराद मास्टार माइन्ड लोगोफोर बेखायनो बैसिनि भिडिअ शेयार खालामनाय बैसिनि भिडिअफोरखौहाय नायनायफोरखौ हायोबा रायजोफ्रा बन्द खालामदो नङा दिनै जाम्बा जाम्बिफोरखौहाय ओरैबायदि फिदिंलागासिनो जाय सियान जाय बुजिग्रा बैसोर बायदि मानसियाथ' बैसिनि भिडिअखौ नायानो होनदां मानो होनबा जेबो मटिभेसनखौनो मोनाब्ला जोंथ' जावलाबायग्रा जोंथ' जानला मोनला नांला बंसा जोंनिखौ नाय दरखार गैया होननायनि आरोखि जोंसो बैसोरखौ माने जों मानो बानायदों मानो बुंनो गोनां जादों सिरिथा नङा होमब्ला मोजां भिडिअ बानाय नोंसोरखौ भिडिअ बानायनाङा होनाखै आरो मैदोमा मा होनबावदों मेगन सादोंनो गोबां मानसिफ्रा आरे बखा बोरमा साग्ला मैदोम नोङो थांनाय समाव मा बुंना लानाय नानि खनजिथा ना मानो नानेखा ब्रेवनो बेजों रिल्स बानायानो दा गिदिं गिदा फैनानै नानेखायानो सना जाफैबाय नङा होमबा थांनाय समावबो आं बुंखादोंमोन दिनै गिदिं गिदा माने
थांनाय समाव बुंदोंमोन जाहैबाय मैदोमा आङो खनजिताजों भिडिअ बानायगोन रिल्स बानायगोन एलबाम बानायगोन मिउजिक बानायगोन होननानै बुंदोंमोन नङा होमबा ओमफ्राय गाव बुंनायनि उनाव दैदेन औवारिजों खनजितामोनजों माने रिल्स बानायदों मिउजिक भिडिअ बायदिसिना बानायबाय थादों आरो दा मेगन सानानै खनजिताखौ बुंबाय बियो नानेखा ब्रेवनो आं मिउजिक बानायानो माबा रिल्स बानायानो एलबाम बानायानो बैफोरबायदि बुंबाय थाङै थुङै मा जाहैखो नानेखा ब्रेवजोंनो सिथाबबाय गोबा माबाबाय रिल्स बानायबाय थिखांलायबाय हमनानै नङा होमबा दा खनजिताजों फिसायजों एसे माबा जालायबाय खनजिताया हगारो ओमफ्राय फिसाया शेयार खालामना होयो हा फिसाया हगारो माबाया शेयार खालामना होयो माने बिसोरो ओरैबा भिउस फलोवार्स खामायदों मा बुथुमगासिनो ओमफ्राय जाम्बा जाम्बिया बेखौनो सानदों जे नांलायगासिनो दावराव दावसि जाबाय बिदि गैया बिसिनाव दावराव दावसि नांलायनाय जेबो गैया ओरैनो सायाव पाब्लिकखौ देखायफ्लानाय ओमफ्राय आङो बेखौसो बुंगोन जोबनायावहाय जोंहा जिनाखि बैफोरबायदि बिथांमोननि गेजेराव जादों नङा होमबा बेखौथ' आंथ' फोथाया रियेल होननानै माने बिसोरनि गेजेरावहाय ओरैनो नाटकसो बानायगासिनोखा ओमफ्राय आं बेखौसो बुंगोन खनजिता नङा होमबा जोंहा गोबां मानसिफ्रा बुंखादों नङा होमबा बुंनायखौबो जों नुबोनो मोनदों दा संसारखौहाय दैदेनजों जागोन ना मैदोमजों जागोन फालाय हा नैबे जोंहा ब्रादारा मा बुंदों बेखौ खोनासंनानै लालाय गिबि हौवा नैथि हौवा आरो थामथि हौवा अरलायगौ आरो जरा जागौ अरलायगौ आरो जरा जागौ अब्ला लोगोफोर नोंथाङा मोना खोनाखाबाय माने सेकेन्ड हौवानो फार्स्ट हौवानो थार्ड हौवानो आरोखि हा ओमफ्राय आङो बेखौसो बुंगोन खनजिता नङा होमबा संसारखौ सोरजों जागोन दैदेनजों जागोन ना मैदोमजों जागोन नोंनि फिसाला सानैखौ सोर फिगोन नोंनि फिसाला सानैखौ सोर फोरोंगोन नोंनि फिसाया कम्पानियाव थानानै थाखा फैसाखौ हराब्ला सिरियै थाबाय थायोब्ला नोंखौ दुखु मोननानै मालाबा मैदोमजों मालाबा ओरैजाय माबाजों दैदेनजों बैफोरबायदि रिल्स बानायबाय थाबा नोंनि हौवाया दुखु मोननानै फैसा हराबा नोङो बे ससियेल मिडियायाव रिल्स बानायबाय थानानै बेसेबां फैसा बुथुमनो गरबेसे मोनो खोब मोनो खोमा मासाव बेफोरबायदि रिल्स बानायनानै 10-12 हाजार नङा होमबा बे 10-12 हाजारजोंहायलाय मा मुलुगनो थोनो जोंनि बर'नि माबायावहाय आं नोंसोरखौ रिल्स बानायनाङा होना नाथाय नोंसोरो रायजो राजानि सिगाङाव रायजो राजाखौहाय जाम्बा जाम्बि खालामलाबाय थानानै गोदाव सोराव दसेबा गाफ्लानाय दसेबा मिनिफ्लानाय बैफोरबायदि भिडिअ बानायनो नाङा बानाय नालाय बानाय आरो मैदोमाथ' मा होनदों मेगन सादोंनो आरे बोरमा साग्ला नों बैफोरबायदि बुंना लानायखायसो दिनैनि दिनाव रायजो राजाया नोंखौ बुंदोंब्रा मानो बुंनायमोन बुंनाङामोन नोंखौ रिल्स बानायनांगौ बानायहैब्रा जों रावखौ बादा होआ रावखौ मेगन सायाखै नङा होमबा बोरमा साग्ला गुबैलै मिथिबाय मैदोमा दुनियानि बोरमा साग्ला बोरमा नों रिल्स बानाया नों बानायहैब्रा नोंखौ बादा होआखै खिन्थु नोङो बुंदों जे खनजिताखौ ओरैबायदि इनसाल माने खनजिताखौ ओरैबायदि इनसाल खालामबोबाय नोङो लासिं सिं माने रायजोनि सिगाङाव ओरैबायदि गाज्रि बदनाम होबोबाय इनसाल होननाय बुस्थुखौनो बुजिबावा ओमफ्राय माने गाव बुंबावदों जाहैबाय आं खनजिताखौ इनसाल्टसो खालामदों इनसाल्ट माने मा इनसाल्ट मिनिंआ मा बुरबक माने खनजिताया गावखौ माबा मोनसे बुंनायनि थाखाय इनसाल्टसो खालामदों जाहैदों गावनि भिडिअ दङ नङा होमबा इनसाल्ट बुस्थुआ मा बेखौ बुजिला लाजि फोनांनाय जायो बुरगक नोङो खनजिताया नोंखौ बुंनायनि थाखाय नोङो खनजिताखौ लाजि फोनांफिननाय बेखौसो नोङो इनसाल्ट मोसौ बुरबक ना माथो नोंलाय मैदोम बोरमा साग्ला खनजिताजों भिडिअ बानाया रिल्स बानाया होननाय मानसिया बोरै बेफोरबायदि बानायखो गावनि खुगायानो जेबो माबा गैया माथो भेलुलेस मिनिंलेस जेबो माबा गैया माथो बुरबक बिदि जायो नोङो नोंनि खुगाया दिनैनि दिनाव हिनजाव खुगा होननानै बुंबाबो जेबो लस जानाय नङा मिथिबाय